जेरैखि जाया आङो हाग्रामा महिलारि सारखौ देग्लाय जि बिदाय होगोन आरो बिदाय होहोनो नागिरदों बिनि थाखाय आङो पुरा रायजोनि गेजेराव हाबदों। देबोरगावनिफ्राय हाग्रामा महिलारि सारखौ उद्धार खालामनो थाखाय बिथांमोना दिनै ग्लोब ग्लोब जइन जाफैदों आरो बेनो मोनसे प्रमान जादों। दिनै बिसोरो बासपारानि बिथांमोना बिजेपि दलोआव दङमोन थिथागुरि भटगावनि आरो बिथांमोना दाख्लैबो पसिसन जइन जादों आरो दिनै 10 जन आरो फैबावगोन गोबां मानसिफ्रा जिहेतु दिनै फ्राय बिथांमोननि महिला कमिटिनि एसे नेताया दिनै जइनिं जादों। जिहेतु बिथांमोननि ओनसोलाव गोबां माने महिलाफोरा गोग्लैसोनानै थादोंमोन आरो जेब्ला बिथांमोननि खाथियाव जेब्ला आं थांदोंमोन मोनसे समाव बिथांमोना आंखौ मोजां रेसपन्स होदों आरो बेबायदिनो आंखौ बाथ्रा होनाय बायदि बिथांमोना दिनै फैनानै आंनि न'आवनो इपिपिएल दोलोआव बिथांमोना इपिपिएलनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै प्रमद बर' सारखौ पुनर 2025आव सरकार लाबोफिननो थाखाय आरो देबोरगावनिफ्राय हाग्रामा महिलारि सारखौ उद्धार खालामनो थाखाय बिथांमोना दिनै ग्लोब ग्लोब जइन जाफैदों आरो बेनो मोनसे प्रमान जादों। आरो थांनाय समफोराव थिथागुरिनिफ्राय लानानै जिहेतु टाउनावनो जों जेनोमोन खिन्थु देग्लाय आसरित सोमोनांथाव जागोन दे बै बिथांमोनानो बै व्यक्तिफोरानो दिनै हाग्रामा महिलारिखौ फेजेननो थांगासिनो दङ। मानोना बे आं बुंनाय बाथ्रा नङा, गासिबो रायजो राजाफ्रा बुजिदों। मोनसे समाव बिथांमोना खोमसि फोथाराव दंमोन, बिथांमोना दा स्राङाव फैबाय आरो बिथांमोना दिनै प्रमद बर'नि नीति आदर्श प्रमद बर'नि जि सरकार सालायनाय बेखौ मोजां मोननानै बिथांमोना बयबो फैदों आरो बिथांमोना जों लिङाखै, बिथांमोना आपुन गावसोरनो फैदों, गोसो जानानै फैनाय। आरो बेबायदि व्यक्तिफोरा आं सिगाङावनो होनबाय थादों जे जोङो माला गानहोबाल' जानाय नङा, बिथांमोननि गोसोखौ जों बोनो हानांगोन आरो बिथांमोननि गोसोआ जोंखौ एक्सेप्ट खालामनो हानाय जानांगोन। थिग बेबायदिनो बिथांमोन गासैबो आइजोफ्रा बिमा माहारिफ्रा दिनै जोंखौ मोजां मोननानै इपिपिएलनि नीतिखौ मोजां मोननानै बिथांमोना गावसोरनि गोसोनिफ्रायनो बिथांमोना दिनै आंजों फैनानै जइन जाफैदों आरो बिथांमोना जेब्लायबो बुङो जे जों प्रमद बर'खौ मजबुत खालामगोन आरो नैबे देबोरगाव समस्तिनिफ्राय जेरैखि जाया सासे केन्डिडेट देरहासार होनानै प्रमद बर'नि आखाइखौ गोख्रों खालामगोन होननानै बिथांमोना जोंखौ खोथा होदों। गोबां दंबावो सानैसोनाव गोबां माने आङो जइनखौ लाथ'वाखैमोन। नोंथांमोना दाख्लै आंखौ सोंदोंमोन मानो नोंथाङा बेबायदि खामानिल' मावदों। जइनाथ' हिसाब सारा दङ। मानोना जइना आं होनो हाग्रामा महिलारिआ जेनगोन होननाय खार'ना बेनो, मानोना 2-3 हाजार मानसिफ्रा आंजों कन्टेक्टआव दङ। बिथांमोना लाइन जइन जागोन आरो नोंथांमोना सानैसोनाव नुगोन, माने नोंथांमोना आसरितसो मोनगोन। आरो आं दा जइनिं खालामनाय हाबाफारिखौ दाख्लैनिफ्राय जागायबाय, दिनै खेबनै जाबाय आरो बिथांमोना कन्टिनिउवास आंजों जइन खालामबाय थागोन, जइनिं खालामगोन, समाजनि खामानियाबो जालांबाय थागोन, आंनि मोनफ्रोमबो फिल्ड भिजिट खालामनायाबो जाबाय थागोन, रायजो राजानि सहाय खालामनायाबो जाबाय थागोन आरो कन्टिनिउवास बेबायदि इलेक्सन जोबजासिम लांनानै जेरैखि जाया हाग्रामा महिलारिखौ जे देग्लाय बिदाय होनांगौ बेखौ जोङो थिरांथा लादों आरो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। आरो फैगोन समाव प्रमद बर'आ नैबे देबोरगाव समस्तिनिफ्राय सासे बिजाथिखौ देरहासार होनो हागोन आरो जोंनिफ्राय जे देरहाहोगोन बेखौ रायजो राजायाबो बयबो सिन्था खालामदों आरो देरहाहोनानै जोंबो बिनिफ्राय सासे प्रमद बर' सारजों जाहाथे सरकार दानायाव हेफाजाब खालामहैनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। बेथ' हाइकामानिसो खोथा जाहैबाय, जों बुंनानैबो लानो मोना आरो जोंना पार्टिनि रुला बेखौ थोनाखै। पार्टि हाइकामाना जि इन्सट्राक्सन होगोन जिखि होआ, माने बेहाय टिकेट मोननायजोंल' खोथा नङा। दिनैनि दिनावथ' मा होनदों आङो टिकेट मोननाय मोनैजों खोथा गैया, आं खामानि मावबाय थादों आरो मावलांबाय थागोन आरो जेरैखि जाया आङो हाग्रामा महिलारि सारखौ देग्लाय जि बिदाय होगोन आरो बिदाय होहोनो नागिरदों बिनि थाखाय आङो पुरा रायजोनि गेजेराव हाबदों आरो बिथांमोननि गोसोजों एकदम सम्पर्क लानानै खामानि मावदों आरो बिथांमोननि गोसोखौ बोनो हादों आरो बिथांमोनाबो आंखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि नीतिखौ मोजां मोननानै लरेन्स इस्लारि सारमोननि गोसोखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना लोब जइन जादों आरो जेरैखि जाया देबोरगाव समस्तियाव जिखि बिजाथि फैया मानो बे बिजाथिया देरहासार जागोन होननानै आङो दिनै नोंथांमोननो स्पष्ट खोथाखौ आं फोरमायथिदों।